जाय मानसिया दिनै जेबो मावाखै एक्चुअली बियो सोंखारिनायनि जेबो मोनथायबो थाया होननानै जों बुंनो लुबैयो। बिथांमोना जेबोखौनो मावालासे क्रेडिट लानायनि लबावहाय बेफोरबायदि सोंखारिलिबाय थानाया जों बेखौ थारैनो बिथांमोननि थाखाय जुक्ति जायाखै होननानै बुङो आरो बेयो मिनिंफुल नङा। नोंगौ थारैनो साननैसोआ एसे बेले बेजे जानानै दंमोन, बेखौ लानानै हयथ' सोरबाया सोंखारिदों जानो हागौ। जाय मानसिया दिनै जेबो मावाखै एक्चुअली बियो सोंखारिनायनि जेबो मोनथायबो थाया होननानै जों बुंनो लुबैयो। मानो होननानै बुङोबा बिथांमोना दिनै बे केसनि जानानै जेबोखौनो बुजिया, जेबोखौनो मिथिया। बबे पर्जायाव दङ, मा खालामदों, मा मादों, सोर सापर्ट खालामदों, सोर बेसेबां दुखु खस्थ' लादों बिनि थाखाय बे केसखौ नांनायाव दिनै प्रमद बर' सारा बेसेबां हेफाजाब मदद खालामनानै बेसेबां नाजासेयाव बेखौ जाफुंसार होदों दिनै बिथांमोना बेखौ मिथिया एबा क्रेडिट होनो लुबैया दिनै सरकारखौहाय। नाथाय दिनै जों बुंगोन, जों जिहेथु बे केसआवहाय जों रिलेटेड सिगांनिफ्रायनो जोङो जागायजेननायनिफ्रायनो बुंनो थाङोब्ला जेब्ला 2023आवहाय डिसेम्बरावहाय एनआइएनि फार्स्ट ट्रेकआव फैगोन होननानै बुंदोंमोन, जों नायस'हैदों। बै समनिफ्रायनो जों खस्थ' खालामदों, जों नांथाबबोदों, जोङो चिफ सारनो जों फोरमायदों जे माबोरै बे केसफोरखौ फोजोबनानै जोङो मोगथां महराव लाबोनो हागोन। दा दिनै बिथांमोना जेबोखौनो मावालासे क्रेडिट लानायनि लबावहाय बेफोरबायदि सोंखारिलिबाय थानाया जों बेखौ थारैनो बिथांमोननि थाखाय जुक्ति जायाखै होननानै बुङो आरो बेयो मिनिंफुल नङा। रायजो राजाया दिनै मोनथिदों सोर बांसिन खामानि मावदों, सोर बे केसआव नांसाबनानै दङ, सोर खामानि मावदों दिनै रायजो राजाया गासैबो मिथिजोबो। नाथाय सोरबाया बेखौ क्रेडिट लानो लुबैनायावहाय जों खामानि मावदों होनबा बियो जुक्ति गोनां जानाय नङा, जों बेखौनो बुंगोन।